हागोन दा आंखौ मोजां मोना होननानै आं नोंखौ मोजां मोना नोंनि फुराखौनो थाखाय आं नोंखौ ना खानाय बायदि सिसि खानाय मोनबाय लाजि गैयै हौवा नों आंखौ मोजां मोनाबा बे माथो आं मिथिया नों आंखौ हाबा लानांगौ आं नोंखौ हाबा लानो हाया मानो हाया नों गोदो खोथा होखानाया मा जाखो दा सोमखोरादे आंखौसो हाबा लानो होनखानाय गोदो समाय लाखानाय सोमखोरा आंनिसो सेथा बैथालि बाजारि मालायनि गोसोथोनाय हौवाखौ गोसोथोग्रा नोंलाय नोंसो गोसोथोदों नोंसो नों सोरखौ नागिरदों नोंलाय आंनि फिसाय मेलेखौ फिसियोखौ होमबा नों गेन्द्रे फालौबाय औ नोंलाय आं मेलखनि गदाय जाहां राखावसि दुमब्रां मा सोर सालिसै बेलाय आं खोथाजों गदाय जाफैग्रायालाय आं गदाय जालागे दाजा गारनानै थांखानाय मानसिया मा नांनायनि सोरखौ नायनो फैबावदोंसि आं फै दा फै आंनि गोसो आंहा मोनग्रोखानायखा मोनग्रोबा No, never. जाय जाथाया जानानै थांबाय बे जाथायखौ आं माब्ला बावनो हानाय नङा. I will take revenge, mommy. आंखौ जेरैबायदि लाजि फोनांहरबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा. आं समाय लायो सानसेनि थाखायब्लाबो बै नखरनि बिहाम जानानै थांथारगोन. मा नों बेफोरखौ मा बुंदों एसेबां मानि लाजि फोनांहर जानानैबो लाजि फोनांहरजानायनि सुवा आंनि बिखायाव जोब्बाय मामि बे लाजि फोनांजानायनि खिथिरखौ आं लाफिनथारगोन मामि बै नखरनि बिहाम जानानै बै हिनजावखौ होखारहरफिनथारगोन आं हागोन फिसा हागोन बिब्दि खालामनो हाब्लासो आंखौ लाजि फोनांहरनायनि खिथेरखौ लानाय जागोन नाथाय बेफोर गासिबो जाथावैखौ माबोरै मोगथाङाव जाहोनो फिसा रांनि बोलाव गासिबो खामानियानो जायो राङानो बयनिख्रुइ देरसिन रोदा राजिबनि बिमाखौ रांनि लब दिन्थिनानै बिसिनि नखरखौ अर फोजोंनो होनांगोन नोंगौ उर्मिला रांनि जोबोद लुबैसुलि बेखौ खामानियाव बाहायनांगोन नों बेखौ जोंनि न'आव लेंहरनांगोन आंखौ आरो लेंहरनो नांलायलिया आइ आंनो फैबाय लाजिनायजोंनो आंनि मोखाङा लाहाखि जानांबाय आंखौ खेमा खालामदो अनजिमा बिमा खेमा खालामनो हायो मोनसे रादायाव नोंनि जायखिजाया रादायखौनो मानिनो आं राजि आंनि फिसाजोआ नोंनि फिसालाखौ जोबोर मोजां मोनोमोन उर्मिला नों आंनि फिसाजोनि इयुनखौ नायनानै नोंनि फिसाला राजिबजों हाबा होफिनथारनांगोन बेखौनोथ' सानदोंमोन नाथाय नोंबो जुदि आंखौ मोजां मोनोब्ला आंबो नोंखौ मोजां मोनो बे खौसेथिनि खाथियाव नाथायनि जेबो हेंथा थानाय नङा बै हिनजावखौ नोंस्रा न'निफ्राय होखारहरनानै आंखौ बिहामजो खालामना लांनांगोन आरो आं जागोन नोंनि बिहामजो फिसा बिनि थाखाय आं नोंनो होगोन 2 कौटि रां 2 कौटि रां आरो बम्बाइनि गंनै फ्लेटखौबो राजिबनि मुङाव लिरनानै होगोन मुम्बाइनि मोननै फ्लेटखौबो राजिबनि मुङै लिरना होगोन आरो बेल' नङा उर्मिला बे नों नुनाय जोंनि न'नि गासिबो सिंसा राजिबनि मुङावनो लिरनानै होजोबनाय जागोन राजिबनि मुङैनो लिरना होजोबगोन बिनिखायनो बै हिनजावखौ सोलियै बोलै जेरैखि जाया नोंसिनि न'निफ्राय होखारहरथारनांगोन नोंगौ बै हिनजावा आंखौ लाजि फोनांदों बेखौ आं होखारहरथारगोन ओरैनो थाङाब्ला सोलो बोलो खायदाजों बेखौ होखारहरथारगोन आयं आयंसो माथो बैसो एरख'दा आङो नै सियाराव जिराय औ फिसाजो सासे थाबाबो बिमा बुरैयासो एरख'बाय थानांगौ हा मानोबा फैदोंमोन आयंआ रुवाथिसो सोंफैदोंमोन आङो नोंसाजोखौ थायोना थायाथाय नै थागोन ना थाया थाग्रानाव सोंबानो जाबाय आयं दाथ' दैज्लां सफैबायना बिराद खामानि दंसै बेनिखायनो एसे नांगौ जानायलाय रायलायफैदोंमोन आङो रानि
अ नै नोंखौ सोंनो फैदों रानि न'निफ्राय ओंखारबोलाय मा जाखो मानो गाबसिबाय थायो देग्लाय थानो बादोंमोनहां थानायालाय थायोमोन हाब न'फ्रावलाय कालार टिभि दंना गैया जाखो आरो कार दंना गैया जाखो आरो फिसाला दंना गैया जाखो आंहा मालाबा टाउनाव थांबा कारजों गाखोनानै थांनांगौना हाब बहानिलाय जोंनावलाय कार टिभि थाबाय बायनांगौ जाखो नोंथ्रियानो साइकेलफोरजोंसो थाङो जोंनाव कारबो गैया फिसालायालाय दंनायालाय दङ बिदि थाबासो थागोनहाय आङो रुवाथि नङाबा थाथाराहाय आङो हाब आयं बिदिबा थाहैथारा आरो बे दैज्लांसेखौल' थाहैदो नांगौबा बिथनखौनो बारा होथारगोन आङो हाब बिदिबा थाया आङो सोरबाखि रुवाथिफोरखौ बिदि सान्स होबा ओरैनो मोनो थाया आङो बिदिबा हा आंलाय सोरखौ मोनांगौ जाखो गोदोनिफ्राय नोंनो थाग्राखा थानोबा नोंनो थाहै बुरै बिथन बारा होखागोननो मालिकआ थाहैयाहाय आयं आंहा गोदोनिफ्रायनो मोजाङाव थाबोखानाय आरो नोंस्रालाय गामिबावसो टाउन नंबावासोनो आं बिदियाव थानो बायो हाब गारिबो गैया टिभिबो गैया आरो फिसालाबो गैबावासोनो बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो आंनाथ' टाइम पास खालामनो माथो जेबोआनो गैया हाब थाहैयावलाय आंलाय माजों ब्रा लिंबाय थांनोसै आयं थादो आं बिदियाव थाहैयाहाय आयं थांदो बेनो अहानि मालदार नांगौ बेनोहाय हाला फिसाजोफोरनि बेथन जानो लुबैलाय लांबाय बिमाया बुरैया बेहा बुजिनो रोङाखै नै नोमाया दाहाय बयबा रुवाथि थानायसै जादो आंनि रुवाथि थानायखौ नोंहा